बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि अनजालि प्राइवेट लिमिटेडजों दिहुनजानाय केलेन्डार एबा फानजामुथिखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आखाइजों दिनै बेखेवबाय। अनजालि प्राइवेट लिमिटेडजों दिहुनजानाय केलेन्डार एबा फानजामुथिखौ दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आखाइजों दिनै बेखेवबाय। अनजालि प्राइवेट लिमिटेडजों दिहुनजानाय केलेन्डार एबा फानजामुथिनि बेसेनखौ 50 रां खालामनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाफैनानै धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों आबुङै मिन्थिनानै लानि। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि आखाइजों दिनै मोनसे केलेन्डार बेखेवबाय। बे केलेन्डारखौ बानायदों जोंहा अमित रामसियारि बिथाङा गगामुख दख'रानि सिङाव दङ आरो अनजालि प्राइवेट लिमिटेड मुं होनानै बिथाङा दिहुनदों आरो खोब मोजां मोनसे क्वालिटिनि मोनसे केलेन्डार जादों बियो आरो बेहाय नांगौ बायदि बेहाय जि केलेन्डाराव जिबायदि नांगौ बे गासिबो दंजोबो आरो बेबायदिनो जायगाया अनजालु बुक स्टल बेयो गगामुख मिसिं अट'नमास काउन्सिलनिजों नांजाबनाय मोनसे गला। बेहाय गगामुखआव बर'नि मोनसेल' दङ आरो बेहायनो मोनगोन आरो बे केलेन्डारा बयजोंबो अनसायजागोन आरो गुबुन गुबुन जायगायावबो बेखौ हरनाय जागोन। नोंथांमोना बे केलेन्डारखौ बयबो अनसायो आरो बेनि रांनि बिबाङा जाहैबाय 50 रां आरो नोंथांमोना बयबो अनसायदो आरो बिदिनो जोंनि इयुन जोलैफ्रा मोनसे मोजां लामाजों आवगायनो हायो आरो बिदिनो जोंनि प्रजन्मआ मोनसे लामाखौ लानो हायो बिदिजोंबो बेखौ जोङो फोरमायबाय। नोंथांमोना बयबो जेन बेखौ गनायना लायो अनसायो। गोजोन गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइवेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।